চেয়ারম্যান প্রফেসর সই দङ তাই पार्टी भिलेजार्सनि पारानि मेम्बारनि सय रक्ता माने आरो तो पार्टी मीटिंग जों पार्टीगत बहिंजाकमाइया या आम्बासा एलाकाओ अर्थात आम्बासा कन्स्टिट्युएन्सि एसटी कन्स्टिट्युएन्सि 47 आम्बासाओ जों विधायक एलाका उन्नयन प्रकल्पनि बिथिंथिख्लाय बजागा যত 27 एडिसि विलेज एवं ग्राम पंचायत आमचायो तामो जों विधायक उन्नयन जे प्रकल्प दंमानि एलाका प्रकल्प जे दंमानि अप्रकल्पनि बिथिंथि तामो सामुं तांमान जों दिनै कक सालायगा तामहनैबा जों नुखा दिनै आमचायरको चिकन सासा बक्स कालभार्ट फ्रीनि बागै बाइक थाङैमैया चिकन सासा कुलुक सासा बक्स कालभार्ट फ्रीनि बागै अट' थांमैया कतर सामुं तांमानि सिगां जों मानसुखा बेयाव चिकन सामुं जों जेंनाय जोंनि बर' रकनियाबो जेहेतु प्रशासनिक भावे अन्यान्य डिपार्टमेंट जे दंमानि आरडी डिपार्टमेंट जिनि खालायबानो अ सामुं रकनो ताई बनो विलेजनि जे दंमानि 15 फिनान्स कमिशन में जिमी खालायबानो किन्तु केबो आबोनो फाइनाल नाया ओंखाय जोंनि बर' आगेन जागा दङ बखा बिसिंगो जलेबो जे चिकन सा बक्स कालभारनि बागै नक जरातुइ बाइक थांमैया नक जरातुइ अट' थांमैया आबोनो जों दिनै सालायगा ओंखाय जात रिसेट कायसे किसु ओंखाय निनि ताइनि बनो मार्केट शेड थांनायनि बागै टिचा रिपेयार अमानरि सेन्टार रिपेयार थांनायनि बागै कमिउनिटी हल जेटा गोबां सिगां सालदोंमोन तांजाक अजागाव इलेक्ट्रिक वायरिंग गैयैखा दैनि बेबस्था गैयैखा आबारावनो किसा मिसा रिपेयार टिपेयार खालायो जोंनि बर' एलाकायाव जों सचल थांनायनि बागै जे रांबो बाङियाबा 50 लाख रां बायले बुसु काम थायोमोनबा हाइफानो जों जिनि बिसिंगो कायसा बाय कायसा सालायमानि बिसिंथि खा स्राय खालायै जे दंमानि नफानो दिनै आमचायरको सामुं थांनायनि बागै दिनै अर गलाय जुनाल डेभलपमेन्ट कमिटिनि जे चेयारमेन बरमगोनां प्रेमलाल मलसम साब जुनाल कमिटिनि चेयारमेन बरमगोनां पुसारा एरिया ताई जत जे जिनि दंमानि बिसनजय बाबु राजू चंद्र प्रदीप बाबु ताई जत चेयारमेन दङ जोंनि आसुगलायखा अर कोनो किसाफानो जों खायसाफानो पलिटिकल पक्ष सालायनाया दिनै डेभलपमेंट दुई सिमिनार जों मानसुखलायखा आवबो विधायक एलाका उन्नयन प्रकल्पनो जों बाहायख्लायै रूपायन खालायमान बाहायख्लाय सामुं तांनायमान आबोनो दुयै जों सालायखा केसां खालायै जों डिसिसन लालायखा ताम सामुं तांनाय आबोनो बागै आं हामबायजाफोर जत जेराव मानजा फैनाय जे डिसि चेयारमेन साबजेक्ट डिसि चेयारमेन ताई जत जेराव डिसि विलेज कमिटिनि ग्राम पंचायत प्रधान चेयारमेन दं जे मानजाखा राइट केसां खालायै जोंनि बिसिंखौ जों कक सालायखा लाम सालायखा बखा मानलायखा अमहतिख्लाय जों आम्बासा कन्स्टिट्युएन्सिबो